जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी साराबो जि मा बुंब्र'ना लायो सौग्रुनाय बाथ्राखौल' बुंना लाबाय थायो दानाबा थांजोबलायसिगोनलाय नै इउपिपिआव जायफोरा हाबफैदोंमोन बिसोरबो रागा जोंनासो सेस हाजार मानसिया बिपिएफआव हाबफैदोंब्लाबो इउपिपिएलखौ फेजेननो हानाय नङा नामा इउपिपिएलआनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव देरहानायनि लामायाव दङ नामा रायजोफोर नोंथांमोना फुल भिडिअखौ नायलां मानो होनना बुङोब्ला बिथांमोना फैसा रानगासिनो रायजोफोर फैसा आथिखालाव एनआइए केस नांनानै सेन्ट्रेल जेलाव दं दा बिथाङा फेमिलि दङमोन आरो बिनि फिसाजोआ दा क्लास 9नि फरायसा बेहा माने स्कुलाव थांनो फैनो उसुबिदायावहाय बेनि उसुबिदाखौ नुनानै नों साइकेल गंसे बायनानै होफैबाय दा बे बेलायावहाय मा बुंगोन न'खरनि गार्जेन जानानै जोङो बेवहाय मोनसे सावरायमेल लादोंमोन जाहाथे जों जेसेबांखि एनडिएफबि मार्टियार्स दङ बा मुंख्लंफोरनि थाखाय 5 लाख थाखा मोननांगौ थाखा दङ जोंनि अनसाय बिथां जोंखौ जोंनि गोसोजों जों थाङाखैमोन आच्छा भिडिअफोर खालामा सानो रायजोफोर मिथिबायना भिडिअ लाबोआ सानो माब्लाबा दै मा लाबोबाय थानोलै भिडिअ होननानै सानो खिन्थु गोसोआनो थानो हाया रायजोफोर मिथिबायना जेब्ला इउटुब खुलिगोन इउटुबाव जोंनि हारिनि गेजेराव गोबां जेंना नङा होमबा रायजोफोर गोबां दुखुनांथावना घटनाफोर दुखुनांथावना न'खरफोर जायफोरखौ नुबोला माने जोंनि गोसोआ गाबखाङो नङा होमबा रायजोफोर बेफोरखौ नुब्ला माने भिडिअ खामा होननानै सानब्लाबो दिनै खालामनो गोनां बाध्य जायोलै रायजोफोर मिथिबायना नायब्लाबो नायाब्लाबो खालामनो गोसो जायो शेयार खालामनो गोसो जायो मिथिबायना जायफोरा गोसो गुदुं नायनो इन्ट्रेस्टेड नोंथांमोना नायलांनो हागोन आरो जायफोरा नायनो इन्ट्रेस्टेड गैया हेटारफोर नोंथांमोनाबो ससेब्लाबो नायफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच हेटाराथ' थाखायो नङा होमबा रायजोफोर अरजाया आरो जायफोरा माने आंनि राव आंनि महर मोखां माने आंनि कन्टेन्ट नायनो मोजां मोनो आनसाबस्क्राइब खालामना लानो हागोन नो प्रब्लेम अके रायजोफोर बेनिफ्राय इन्ट्र' भिडिअआवहाय नोंथांमोना जिखौ नुबाय बिनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोबाय रायजोफोर नोंथांमोना फार्स्ट इन्ट्र' भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जे अफ्रि दैमारि होनना जों जायखौ मिथियो नङा होमबा एक्स एनडिएफबि बिथाङाहाय गंसे न'खराव जाय न'खराव माने बिफाया बा फिसालाया एनआइए केस नांनानै दिनैसिम जेलनिफ्राय उदां जानो हायाखै बिथांमोननि लागै जि उन्दै हिन्जावसा सासे फरायबाय थानाय दोङो बिनि थाखाय साइकेल बायना हैनाय बे भिडिअखौहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नङा होमबा रायजोफोर सेकेन्डआव नोंथांमोना नुनो मोन्दों जायफोरा मुंख्लं न'खरफोर एनडिएफबि नङा होमबा हारिनि थाखाय मुंख्लं जालायनाय न'खरफोर जायफोरनो दिनै सरकारा 5 लाख थाखा होनायनि जि रादाय होदोंमोन बेखौ दिनै मोनैनि खुद्रि सारनाय प्रेस मिट होनायखौ जों नुनो मोन्दों नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय 3 नम्बरावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मा जोंहा लरेन्स इस्लारि बिथाङाहाय बिटिआरनि जि अनसाय बिथांखि ना मा होनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 फैसा रानना होदों बयनोबो नङा होमबा रायजोफोर 200 बेसेबांबा जोंनो 5,000 रानना होनायनि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोन्दों मोना बुंदों कि 5,000 फैसाखौ माबायदि मानसिनो रानना होदों सोरबायदि मानसिनो रानना होदों जोङो निउसाव नुदों नङा होमबा रायजोफोर जायफ्रा दिनै फिसा बेनला दखान गला होनानै न'खर खुंदों फिसा बेनला बिजनेस मावनानै न'खर संसार जागासिनो दङ जायफ्रा दिनै मैगं थाइगं फाननानै बा फिसा साहा गला बा फिसा गय दखान होनानै न'खर संसार जागासिनो दङ बिथांमोननि लागै जाहाथे आपग्रेड जायो जाहाथे एसे अनसुंथाइ जायो बिनि थाखाय 5,000 इउपिपिएल सरकाराहाय रानना होनायखौ जों नुनो मोन्दों मोजां जादों आं हामा जादों होनना बुङाखै इन्डिभिजुवेलि आं पार्सनेलि मोजां मोन्दों खोब मोजां जादों 5,000 जिहेतु गोरिब न'खरफोरनो होनो हादोंबा जितु फिसा बेनला दखान गला खुलिनानै न'खर संसार जानाय सुबुंफोरनो मैगं दखान होनानै साहा दखान होनानै पान दखान होनानै जानाय न'खरफोरनो जुदि 5,000 राननानै जुदि होनो हादोंबा खोब मोजां जादों आरो नोंथांमोना खोब मोनसे मोजां राइट टाइमाव नोंथांमोना फैसाखौ राननो हादों कंग्रेचुलेसन होनना बुङो नङा होमबा रायजोफोर बिथांमोना इउपिपिएल सरकारा दिनै ओरैबायदि मोनसे मोजां राइट टाइमाव फैसाखौ 5,000 राननानै होदों नाथायब्ला आं नैबेखौसो बुंगोन बिथांमोनाहाय बै न'खरफोरखौ नुदोंना नुवाखै नङा होमबा रायजोफोर दिनै सोरबा इन्डिभिजुवेला
जुदि साइकेल गंसे बायनानै हैनो गोनां जादोंब्ला दिनै सरकारा बे साइकेल गंसे बा बे न'खरखौ नायनो बिथांमोना सम गैया। इउपिपिएल सरकाराहाय बे खामानिखौ मावनायनि गेजेरजों 5,000 फैसा रानना होनायनि गेजेरजों बिथांमोनाहाय इलेक्सनावबो खोब मोजां फिथाइ थाहैसिगोनखौ जों नुनो मोन्दों नङा होमबा रायजोफोर। खिन्थु आङो बुंनो नागिरो रायजोफोर नैबेखौसो दिनै रायजो राजाफोराहाय ससियेल मिडियायाव नुदों 5,000 फैसा रानना होनाय अनसाय बिथांखिनि गेजेरजों नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय बेराफारसेथिं जुदि बै न'खरफोर जाय न'खरफ्रा दिनै एनआइए केस नांनानै दोङो जाय न'खरफ्रा दिनै आथिं आखाइ थासेयावबो गोथै जानानै दोङो नङा होमबा रायजोफोर। जाय न'खरफ्रा दिनै गंसे न' मोजां गैया जाय न'खराव दिनै गंसे मोजां साइकेल गैया स्कुलाव थांनो साइकेल गैया बेफोरबायदि न'खरखौ जुदि इउपिपिएल सरकारा नुवाखैब्ला बे 5,000 फैसा रानना होनाया जेबो फिथाइ थाया बेखौ जोङो मिथिगौ नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय मुंख्लं न'खरफोरनो जायफ्रा हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बे न'खरफोरनो 5 लाख थाखा राननायनि होनायनि रादाय दोङोमोन इउपिपिएल सरकाराहाय दिनै बेखौ मावफुंनायखौ नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव दिनै ससियेल मिडियायाव प्रेस मिटआव जोङो बाथ्राखौ जोङो मोनथिदों खोनादों जे इउपिपिएल सरकारा बे रादाय खानायखौ मावफुंनो हायाखै आरो होनो गोनां 5 लाखखौ होनो हायाखै। जाहोना मा? खिन्थुब्ला दिनै इलेक्सन सफैनायखाय इलेक्सन खाथिखाय दिनै 5,000 रायजो राजाफोरनो गोबां रायजो राजाफोरनो राननो हादों। जाहोना मा? बेराफारसेथिं जोंहा फेरेंगानि भाइरेल जानायखौ जों गोबां नुनो मोन्दों नङा होमबा रायजोफोर। ससियेल मिडियायाव जोङो सिगाङावहाय नुदोंमोन प्राय जोंहा सिखारिफोर नङा होमबा जायफ्रा 2 नम्बर मैहुर खालामनानै न'खर दाबोनायमोन जोङो सिखारि होननानै बुंब्ला जों मिथि नङा होमबा। बिथांमोनखौहाय गासैखौबो सारेन्डार खालामहोजोब्बाय बेबायदि खामानि मावनानै जानाया मोजां नङा होननानै बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां सिन्था खालामनानै गासैखौबो सारेन्डार खालामजोबहोनानै गासैबो बिसोरनि हाथियारफोरखौ सावजोब्बाय नङा होमबा रायजोफोर। नोंथांमोना नुदोंमोन ना? सावजोबनानै बिसोरनि थाखाय मोजां मोनसे राहा खालामना होनायनि बाथ्रामोन। दिनैसिम बे राहाखौ खालामना होयैखौ खुद्रिसारनायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरो मा नङा होमबा रायजोफोर। एसेबां मोजां खामानिखौ मावबाय जोंहा फेरेंगाया जुदि बिथांमोननो जुदि माबा मोनसे सुबिदाखौनो होनो हायासै आरो होगोन होनना बुंबाय खिन्थु थगायबाय मा जाखो बेलाय नङा होमबा रायजोफोर। बेबायदि समस्याखौ जों ससियेल मिडियायाव जोङो नुबोगासिनो दङ। दिनै बिपिएफआव लोब हाबहैनायखौ जों ससियेल मिडियाफ्राव नुबोदों नङा होमबा। बिपिएफआव जयेन जाहैनायखौ गोबां रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफआव जयेन जाहैदों। गोबां इउपिपिनि लिडारफोर बिजेपिनि लिडारफोर बिपिएफआव जयेन जादों। मानो? कारन दङ नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय दिनै इउपिपिएल सरकाराहाय खोब मोनसे सौग्रुबोबाय थानायफोरखौ जोङो नुबोबाय थादों दै रायजोफोर नङा होमबा। माखासे बिथिङाव माखासे खामानियावहाय बिथांमोना गोबां सौग्रुबोनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं नै मोजां मोनसे पिकचार देखायगासिनो दङ 5,000 अनसाय बिथांखिनि गेजेरजों रानना होनाय नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय फारसेथिं नै मा नुनो मोन्दों जोङो खुद्रिसारनाय नङा होमबा। जाय न'खरफोरा दिनै मावना जानोनो हाला बिथांमोनखौनो नुवाखै दिनै इउपिपिएल सरकाराहाय नङा होमबा रायजोफोर। गंसे साइकेल बायना हैनो हायाखै नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय 5 लाख थाखानि रादाय होदोंमोन बेखौ मावफुंनो हायाखै नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय नै आरो फेरेंगाया गासै सिखारिफोरनि सिलायफोरखौ सावना होजोब्बाय। बेनिफ्राय बिसोरनो 50,000 होनानै आरो आइबिएसनि गेजेरजों बेसेबांबा फैसा होनायनि बाथ्रामोन बेखौ मावफुंनो हायासै। माने फारसेथिं मोजां मावदोंब्ला फारसेथिं सौथुहैनाय बेफोरखौ जोङो इउपिपिएल सरकारखौ दिनै नुबोबाय थादों। जायनि जाहोनाव दिनै बिपिएफआव गोबां लिडार्सफोरा दिनै जयनिं जाहैदों। बेनिफ्राय बेराफारसेथिं जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा मोनसे सौग्रुनाय बाथ्रा बुंना लाबाय नङा रायजोफोर। इउपिपिएल पार्टियाव जायफोरा जयेन लाफैदों बिसोरबोथ' होमबा सुबिदा बादि लानानैसो जयेन जाफैदोंलै नङा होमबा रायजोफोर। इउपिपिएल पार्टियावहाय जायफ्रा दिनै जयनिं लादों बिथांमोनाबोथ' सुबिदा लानानैसो नङा होमबा माबा मोनसे खाबु लानानैसो जयनिं जाफैदों। जिहेतु जोंहा गबिन्द साराहाय बाथ्राखौहाय बुंबाय जायफ्रा दिनै पार्टि सोलायो गुबुन पार्टिनिफ्राय गुबुन पार्टियाव थाङो बिथांमोना सुबिदा बादि होनना बुंदों। दि खाबु मोनैयाव सुबिदा मोनैयाव चान्स मोनैखाय खाबु लानो बिनिखायसो पार्टिखौ सोलायो होनना बुंदों नङा होमबा। दा गावसोरनियाव हाबनाय मानसिफोरखौनो बिदि बुंना लाबालाय सोरलाय थागोनलै बिसिनावलाय नङा होमबा रायजोफोर। दा जुदि ना इउपिपिएलआव हाबाखैनो खोमा दा बेनिखायसो बेसेबांखिनि बाथ्राखौ बुंनो हाबाय गबिन्द चन्द्र साराहाय
UPPL आव बारा बेलेग पार्टिनि मानसिफोरा हाबाखै खोमादांलै रायजोफोरा आं एसे कनफिउससो जाबाय बेनिखायसो गुबुन सारा बिदि बाथ्राखौ बुंनो हाबाय दा BPF निफ्राय जुदि UPPL आव हाबफैदोंबा बिसोरबोथ' हुबिदा बायदि लानानैसो हाबफैदों नङा होमबा रायजोफोर चान्स लानानै माबा मोनसे मोनगोनदां होनना आसा खालामनानै हाबफैदों बिसोरखौथ' बुंनाय जाबाय सौग्रावनाय जायाखै होनबा बे रायजोफोर नायना लालाय क्लिपखौ आं होनि जायहा पार्टिनि प्रिन्सिपलखौ बुजियो ससाइटिखौ डेभेलप खालामनायनि नोजोरजों खामानि मावो जायहा रायजो राजानि प्रति मोजां साननाय दं बेबायदि मानसिया कुनुदिन पार्टि सोलाया बेनिखायनो जायफ्रा सोलायदों बे बिथांमोननि बेक्तिगत बाथ्रा बेखौ जों जेबो बुंनो थाङा दा BPF निफ्रायबो गोबां बारस्लायगासिनो दं बिथांमोनखौ मा बुंगोन दिनै BPF निफ्रायबो बारस्लायगासिनो दं दा जों बेखौ बुंनो गोनांबा जे माबानि थाखाय मा बुंगोन BJP नि थाखाय जोंनि बारस्लायदों होननानै जों बेखौथ' बुंनो हाया जे बेक्तिगत बेखौ पार्टि सोलायनाय बे UPPL निफ्राय महाबा बारस्लायनायानो जा BJP निफ्राय UPPL आव बारस्लायनायानो जा बा BPF नि गुबुन पार्टियाव बारस्लायनायानो जा जायफोर बारस्लायो बिथांमोना सुबिदा बायदि जे जेरावहाय सुबिदा मोनगोन बेयाव थाङो जेराव सुबिदा मोनगोन होननानै आसा खालामदों बेबायदि थांदों हयथ' गोबांखौ बिथाङा थाखा फैसा होनानै लब दिन्थिनानैबो बायनोबो हागौ बेबायदियावबो थांनाय गोबां मानसि दं बेनिखायनो जायफ्रा बारस्लायो आसलथे बिथांमोना सुबिदा बादि अपरचुनिस्ट सेल्फिश मानसिफ्रासो जायफ्रा ससाइटिनि सिन्था खालामो देशनि सिन्था खालामो रायजो राजानि खोथा सिन्था खालामो बेबायदि मोनसे बारस्लाया बेनिखायनो बेबायदि बारस्लायग्रा मानसिखौ बिथा खालामनानै पार्टिया थांनानै थानो हाया